Suli time gila. Time gila. Ang dohain temen na, ya nengni. Maka dansa nago, ha? Ber. Mama pun. Fung horawno da गोजांबायानो निहिर खुनाय जाबाय ओइ नै दा एसे गोजानावसो नुदों वाइट एंगल लादों ना गोजाङाखै नामा खामानि मावबानो सोरबा गोजाङो आं आरो सुइटार गाननासो फैनो नागिरदोंमोन दा गानथ'ला थेवब्लाबो एसेबांखिनि गोजाङाखै साननैसोनि उनाव गोजांसिगोन आरो दा नभेम्बर गाबोन लोखि फुजा मोननो हायो गाबोन लोखि फुजा गाबोन लक्ष्मी फुजा दा नै लाइ लाफा मुला फोनाय सम जादों नालाय दा फोआबा ओमफ्राय हाथायनिखौल' बेसेबां बायनानै जागोन नों न'आवनो बारियानो एसेबां एभेलेबल दंबा खना खनला नै बेफोराव गायलाबायनो हायो बैजाबो गायनो हायो ना खामानि मावबासो मोनजायो मावाबा मोनजाया दा बेखौ खस्थ' खालामबा देनां बेसेबां मोनजागोन माइ हानायाव मेंना फैनानै नोंनि सायावनो थादिनोसै आरो बोसोरैबो मावो माथोंलाय हारसिंनो मावबाय थाखायो आगोलावबो बैजायबो गायदोंमोन गैलालाय मैस्थाया गैला ना आरो दा नै बिजा मैथा आरो बे दा लाइ लाफा दुन्दिया फोनांगौलै नै बिजाय बिराद जायो Wah. So guys, मैया फुजा जाना फैबाय दिनै लास्ट फुजा दं नामाथाय ओमफ्राय नायदेनसै र' दिनै मा जायो ओमफ्राय दा दसे थानानै आं नोंथांनो माबा मोनसे देखायगोन आं दसे थाबाय था ओमफ्राय हा देखायगोन र' आं माबा मोनसे देखायगोन नोंनोबो देखायगोन हा भिडिअ मा बानायबाय थानो बानायनांगौथ' गेजेर गेजेर ओंखायनो बानायाखै रेस्टबोथ' लानांगौना सामफ्रामबो भिडिअ बानायनो थानो मैया बेरायहैनायखौ बानायाखै जेबो फुजायाव बेरायदोंमोन ना मा दे बुंलाय So guys बिसोरो दा आब'मोननाव थांगोन मिनिस्रां मोननाव ना ओमफ्राय निकुlo 500 taka Suli time gila आं दहाय होनदोंमोन ना बेयो नोंनि गायनो हो गांसेखौ So guys भिडिअनि गेजेराव नोंथांमोन मोनसे गेमिं एप्लिकेशन सायाव बुंनानै जायनि नामा जाहैबाय रुमिनेबल फार्स्टआव नोंथांमोना बेयाव थांनानै रेजिस्टार खालामना लाबानो जाबाय जेब्ला रेजिस्टार खालामगोन अब्ला 41 रुपिस फ्रियाव मोनगोन लोगोसे बेयाव रिफार एन्ड आर्न माने लोगोफोरनो शेयार खालामनाबो इनकाम खालामनो हागोन दा थांदो शेयार खालामदो नोंनि लोगोफोरनो लोगोसे बेयाव शपनि अपसनबो दं नोंथांमोननो नांगौबाथाय माने रिसार्च खालामनो हागोन शपनि अपसनजों नोंनो जेसेबांखिनि रिसार्च नांगौ नों बेयाव सेलेक्ट खालामना लाबानो जाबाय बेनिफ्राय बेयाव ड्रागन भार्सेस टाइगार गेम नोंथांमोननो गेलेनानै देखायदेनसै So guys दायो आङो ड्रागन भार्सेस टाइगाराव फैबाय बेनिफ्राय आङो ड्रागनाव 1000 टाका होननानै खादेनसै खेबसेनो So नायदेनसै एबार रिजाल्टआ मा जायो माने एसे बुरजानो खादों दे आङो ओके एबार फार्स्टआवनो आङो देरहाबाय लोगोसे एबार 500 होनानै नायदेनसै आं एबार मा जायो नायदेनसै र' 500 टाकायाव बेसेबांखिनि मोनो आङो ओके 500 एबारबो ड्रागनावनो होदों दहायबो बेयावनो होदों किन्तु लाब जायोबा 1500 लाब जाबाय आरो थांबाबो 500 ल' थांगोन आंनि ओके एबारबो देरहाबाय नोंथांमोना नुखादों बेखौ दा बोरै उइथड्रल खालामनो उइथड्रल थांनोबाथाय नोङो उइथड्रलाव थांदो नोंनो जेसेबांखिनि एमाउन्ट नांगौ बेयाव इन्टार खालामना लाबानो जाबाय बेनिफ्राय सिम्पली दसेनो उइथड्रल जायो स' आङो डिसक्रिपसनाव होनानै दोनदों लिंकखौ नोंथांमोना थांनानै डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय बेनिफ्राय एसे आगोलाव आं बुंदोंमोन ना माबा मोनसे देखायगोन होननानै नै आं दाखालिबावै लाना फैलायदों दाखालि मोनसे बुख्रुबबाय ना एबार फैसा खुस्रा जमायलादो गथा गथाल' जमायगोन सानदों हा थांसिगोन थां खारलां बेयाव आङो फैसा गथा आंबो दा थांगोन नै दाखालिनिफ्राय जमायगासिनो 500 ल' जमायगोन होननानै सानदों ओमफ्राय फैसा बिलाइ जमायबाथाय माबा मोनसे जायो नामा बेखौ बुंहरलाय कमेन्टआव दाखालिथ' फैसा खुस्रायाव गोबां मानसिफोरानो बायदेसो होनना बुंदोंना आं फैसा खुस्रा जमायथ'ला दा ओरैनो बिलाइ थाइसे थाइनैखौ आखायाव मोननायफोरखौ माने बेयाव दोनगोन आरो ना माखासेखौ जमायनो होननानै लाबोखादों आङो ओमफ्राय खुस्राथ' जमायला दा नायदेनसै बेखौ फुल खालामनो हायो नाया जिखिजाया बिलाइ फैसाजों बेयाव खुस्रा फैसा सोआ एबार खेबसेयाव दाखालिथ' होनदोंना मानसिफ्रा लोमजायो मायो होननानै ओमफ्राय दा बिसोर आब'मोनाव थांदों आइमोना दा आंबो थांगोन माबायाव दा दसे थानानै दा मादै मोननाव फैदों ओमफ्राय खुसेर लांनो र' बिसोरनाव खुसेर दंसैनो बैजाय बारि उनाव हा
अमा फिसा सोरानि अमा फिसा गोदान ना बायना लाबोनाय जादो नामा बायना लाबोदो अ नामदो फाननो बेसेबांबा 5000 आजिखालि 5000 नङाबा मोनखायानो बेसेबां दाम जाबायना फाननो बे आरामथार हा नै मासे आराम मोजांथ' मोनथार' नै बे मासे गोलाव आरामथार 5000 बा मिलायगोन 5000 नै बे आरामथार मिलायथारो गोदैबा नंगौना नङा गोदै खुसेरा गोदैथार इथ'सिखौ लांनांगोन दा इथ'सिखौ ओइ मोजां थेर दं साइज ओइलाय बैथिंबो दं मा खुसेर लानो दे दा फुङावलाय नानि मानाव थांनो नों थाङा माइ दसे मावबाय दसे थांबाय आरो आंबा जावनानै दासो फैदो आरो हा जावनानै एसे ना मोजांलै हायाना हाया नै बाबु नायलाय माबायदि रानसावसाव होमबाबो गोबोर हासार होदो बालिसिरिया होमबाबो हाया मोजां जाबाय नोंसोरनिया बे हाया मोजाङालाय बै दुब्लिबारि माइ गायनायनिसो बेखायनोथ' स' गाइस दा जोङो बेखौ लांदोनसै ओमफ्राय मामोनलाय ओइ खुसेर लांदोनसै ओमफ्राय मिनिस्रां आब'मोननाव थांदोनसै ना आब'मोननावबो थांगोन दिनै दसे थानानै ओमफ्राय खुसेर हैनि ओमफ्राय आरो मा जुमब्रा बेखौ हैनांगौ ना मादै मोनानि बारि बे दुब्लि गेजेराव हा खोनानै बानाय आरोना ओरैबायदि मोजां ना हायाबो माइआबो देन्जार जाखायो ओमफ्राय आरो गय बिफांफोराबो गोदानसो हासार नाङा जेबो हासार नाङा माइफोरावबो ओरैबायदि गोथाव जायो जानोबो माइरङा बेनि ना ओंखामा गोथाव जामारो हासार होआ ना ओरैबायदि मोजां नांखायोना जोंनि साइडआव हासार होयो खिन्थु बिसोरना हासार होआ देन्जार जाखायो गय बिफाङाबो नुवाखै गाहायनिफ्रायनो बोरै नै देन्जार गिदिर जाबोखायो गाहायनिफ्रायनो नै बाबा बे खुसेंग्रासोहाय खुसेंग्रा नै बे खुसेंग्रा खुदैनि जावबा मोनगोन नै गुसेंग्राबो दं बेयाव आखाइजों मोनगोन नामा जावबासो मोनगोनलाय नैहायबो दं गोबोरा जावबा मोनो खुसेंग्रा थायो बिदियाव खुसेंग्रा दा बिदै गोनां जादों ना जानो मोजां जादों खुसेंग्राया लोगोफोरा जावबाय थायो दा साननैसो आंबो जागोन र' मालाबा इजा फोबाय नामा आरो बैलाय नोंसा गुमै मोनहानि बै माबाया हायाव बिराद मोनो माबायाव हरखाथि दैमा सेराव मोनो खोमाथार' माइआबो नुवाखै बिसोरना हासार होआबाबो बिराद मोजां जाखायो जोंना हासार होबासो जायो एसे मोजां नङाबाथाय गोजा जालाङोना बिसोरना बिराद मोजां मोनसिगोन मोननायालाय आयौ मैगं फोदो बेखौ दा जावगोन मैगं फोखाबाय आरोना दा ओरै जावनांसिगोन आरो स' गाइस दासान्नैसो लोखि फुजा सफैदोंना दा खामानि मावनो फैदों गासैबो गोजौआव खामानि मावदों गाहायावबो मावगासिनो दं सोरबा बेनिफ्राय दा बेखौ कालार होनाय आरो आगोलाव खांबायमोन खिन्थु गोजौनि ना कालारा एसे फुदला जाबाय बेनिखायनो सिरि सुनानै आरो फुनफिनबाय गामिनि सेंग्राफ्रा प्रग्राम जागोन ना जायानो जाला बेफोरबायदिनि थाखायनो आङो गामियाव भिडिअ बानायाब्रा केमेरा अन खालामनाय लोगो लोगो बुखिनाय खोनाखाथारनांगोन आरो खेलबो जाला देग्लाय थांनाय बोसोराव खेलबो जादों प्रग्राम अखानि थाखाय जानो हायाखैमोन प्रग्रामथ' फाथियोमोन देग्लाय फाथिलानो ओमफ्राय खेलबो जायोमोन देग्लाय मा जाखोथाय रायलायनायानो जादिया खोमा जाबाय नामा हांसो बुथारदों पार्टिबो दं खामानि मावनायनि पार्टि दं दाखालि फैसा होखादों आया ओइ पार्टिनि फैसा होआखै जानो होदोना स' गाइस जोङो दा आब'मोननि न' सेराव खेल नायनो थांगासिनो लोखि फुजानि गाबोन क'क्राझारनिफ्राय फैगोन होनदोंमोन गेलेनो बेयाव साफा हाद्रि नांजोबबायमोन गोसोम ना ओरैनो नुजोबो सिनायजोबखायो दा थांदोंसै बल खेल नायदोंसै दसे सानाबो दोबैसिगोन हनै ओमफ्राय थांदोंसै न'आव आरो आइमोना फैदोंमोन दासो लामायाव लोगो मोनलांदों है नारिया स' गाइस जों दा बेयाव बल खेला नायगासिनो दंना बेनिफ्राय आं बुंनानै नै ब्रादारा भालुकपुंनिफ्राय फैदों गाबोन थांफिनगोननो कन्टेक्टआबो दहाय एसे आगोलावसो जादों बेनिखायनो दा लोगो हमबाय सानैजों मा नाम होनदोंमोन ब्रादार सुमित दे आरो उनाव लोगो मोनफिनगोन मालाबा आं बिसोरनाव थांगोन र' भालुकपुङाव साननैसो उनाव ना
ओमफ्राय ब्रादार सानै फैदोंना दा ओमफ्राय बै सासे ब्रादारनाव दंहैयो आरो दा न'आव चेनेल दंना नोंनि औ दं आं डिसक्रिपसनाव होनानै होगोन दे नोंनि दा वाट्सएपाव हरबानो जाबाय नोंखौ ओइ ओइ हाय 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 मिनिसो राङा खेल जोब्बायबो थांगोनसै एबार ना ini tes ayo mama no metedi mama no teh जाखाबाय इलाय मेथाइयानो गोजा खुगाया ए tete labo don mama tete जायालै ना नों मेसाइ जाबाय सां नोंनि mama so guys आं भिडिअखौ दोनदोनसै मोनाबायबो समा ओमफ्राय बानायनोबो आखाना नंला so एसेयावनोसै आरो साबस्क्राइब खालामना लाबानो होनलाय साबस्क्राइब होनलाय subscribe खालामनायजों लोगोसे बेल आइकनखौ टिक होनो रोंखायो माथो इउटिउबार जानो हागोन नोंबो दे